ओइ सना नों आंखौ जेरै मोजां मोनदों बिदिनो मोजां मोनबाय था नों सानैनि गेजेराव हाजारखि जेंनायानो फैया मानो थेवब्लाबो नों आंखौ बिदिनो मोजां मोनबाय था आरो आंबो नोंखौ बिदिनो मोजां मोनबाय थागोन नों जुदि बेखौ मोजां मोनो नाथाय बियो नोंखौ मोजां मोना नों बेजों फन रायलायनो सानो मेसेज खालामनो सानो नाथाय बियो नोंखौ इगनर खालामो बिदि मानसिनिफ्राय ना गोजानाव थानायानो थिग आरो हारसिङै खुसियै थानायानो थिग जों जुदि सोरखौबा एथ'ग्राब मोजां मोननानै आरो एथ'ग्राब हास्थायनानै गावनि खालामनो हायाबा नैबे गोसोआव बेसे दुखु नाङो बेखौ जोंसो बुजियो बेखौ गुबुना बुजिया